आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो नागिरदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय जांख्रिथायनि मिजिं। बिनि थैनाय गोसो खंखरनिफ्राय थांखांनायनि हां बोनाय आरो नागारनायाव जिबौ गांसोमनि बासा बियो ओंखारबोयो। उन्दुलांनो हाय थाइनै मेगनाव दुखुनि अरखिजों, गुसु आखायाव सिजानाय निजोम हरनि थाखाय सानजाहा स्नि जायख्लंनि गाब। बेनि थाखायनो बिखायाव मोनसे गोथां सोमखोर फुंबिलि बरायनायनि जथुमा हास्थायो। आरोबाव आं दोंसे खन्थाइ आवरायबावनो नागिरदों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय जिउनि लामायाव। नुनाय सिमां लुनाय देरा, आंखाल जिउनि लामायाव जोंनि रानलांनाय सिमांजों बाब्राबबाय। ज' जाजाय फैनाय गोहो हुंखागन बादि बुथुमनानै ला, मुदायाव सुं सिनस्रि हमथानो। लुनाय देराजों जोंनि मिजिं खोमसिखौ एरायनो हरसेनि थाखायब्लाबो जिउनि सिमां नोंबो फै। नङाब्ला बे बुहुमा आन्दायनाय लामानि गगंसो बादि, गबोनाय मोदै मेगन मोसानि थायो जेरैबो लामा आरो जेनिबो